Hey guys, what's up? This is congratulatory and very good news for all dancers from Assam. Bodoland Got Talent Season 2 वापस आ रहा है और ऑडिशन स्टार्ट हो रहा है 25 जुलाई से. सो मैं चाहता हूँ जितना भी डांसर्स है आप लोग आओ ज्वाइन करो. एंड आई एम कमिंग टू जज द शो. एंड थैंक्स यू Bodoland Got Talent team for inviting me as a judge. एंड बाकी जितना भी डिटेल्स है वीडियो का नीचे आप लोग को मिलेगा. तो keep dancing. Peace out. Thank you so much. बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां. गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि शो. बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2. फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 26 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन. 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 26 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन. जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गाव-गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन. मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 9577573499. बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं. थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो.